जिंदाबाद UPPL जिंदाबाद प्रमोद बर' बिथाङा नैबे दादगारि हाथिसार नैबे समावहाय बिसायख'थि फोसावदिंनायखौ जोङो नुदों उफ्रा बिसायख'थिनि जे फोसावदिं हाबाफारि बेयो दिनै जोबथा बेनि बागैनो जोङो माखासे बाथ्रा मिथिगोन आरो दादगारि ओनसोलनि थासारिफोरखौ जों बेनिफ्राय मिथिनो नाजागोन गोग्लैगोन दादगारि ओनसोलाव नोंथाङा गोख्रै मोनसे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ खालामफैदोंमोन मा बुंदों सानथाम सिगाङाव दादबारियाव आंखौ लिंहरदोंमोन आं फैनो हायाखैमोन ओंखायनो दिनै फैबाय रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब ओंखारदों बेवहाय बर्डार एरिया हिसाबै माखासे जेंनाफोर दङ दा बे जेंनाफोरखौ आं बिथांमोननो रायलायदों आरो इयुनाव सुस्रांनायनि थाखाय आं बिथांमोननो खोथा होदों आं बिथांमोनखौ साबायखर बावदों जे दिनै मोनसे समाव बेवहाय UPPL हिसाबै जोबोद दुरबलमोन नाथाय दिनै 80-90% बे ओनसोलनि बर' गरखा हिन्दी भाषी जेसेबां जनगोष्ठी दङ बेंगलि बयबो भोजपुरी बिहारी बयबो ओंखारबोदों आरो बिथांमोना 80%सो भटखौ दादगारि ओनसोलनिफ्राय UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो होगोन होननानै खोथा होदों प्रमोद बर' हाटाव BTC बासाव प्रमोद बर' हाटाव बिटिआरनि ठिकादारफोरखौ बासाय बायदि बायदि स्ल'गानजों बिसायख'थि फोसावदिंनायखौ बाजार नुनो मोनो बेफोरो जेबो भेलु गैया बिसोरो बायदिसिना खोथाफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरदों नाथाय बेवहाय रावबो जेबो एफेक्ट जानाय नङा आं बेखौ मिथिगौ दिनै बिसायख'थिनि जे फोसावदिं मेल बे दिनै जोबथा दिनै जोबगोन आरो जों बेवहाय फोसावनानै बेखौनो नुबाय जे UPPL नि बिजाथि बा जोंनि मित्रजोतनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा 50निफ्राय 60,000 भट बांसिन भट मोननानै देरहागोन दिल्लीयाव खुंगासिनो 73थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे महा उत्सव हाबाफारि आं बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनाय बावदों आरो हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुङो बिनि थाखाय आंनि फारसेनिफ्राय बेस्ट उइस हरनाय जाबाय